सिगाङावनो खुलुमबाय रायजोफोर सिगाङावनो आं दिनै जे माबानो रायजोफोरनि सिगाङाव बुंनो नागिरदों बिनि माबायानो जाबाय खारनानो जाहैबाय बे कयेक दिन आगोयाव ना सानसे ना साननै आगोयाव बे दासान्दि जे ओंखारलायबाय थादों बेयाव मिडियायाव बाव रबि नार्जारिया आंनि सोमोन्दै आरो आंनि सोमोन्दै माने जोंदाव बड'साया मा एस ए प्रडिउसार मा खालामदों मा मादों जेबो मिथिया होनना बुङो नालाय दा मेइन थिंआ आंना एस ए प्रडिउसारसो बुंगोन आं माने आं जोंदाव बड'सा एस ए बड' फिल्म मेकार प्रडिउसार हिसाबै आं बे माबा खैफोदथि नङा होमबा क्लियारिफिकेसन होनो नागिरदों आं मा मावदों आरो दा बेयाव दाख्लै खोनादों माबाया रबि नार्जारिया बुंदों प्रथमाव माबा जुनियर होनदों जुनियर मा हिसाबै होनखोथाय जुनियर ओमफ्राय बिथां माबा गिबि आलायारन फिल्म खालामनायनि माबा प्रडिउसार जोंदाव बड'सा बे माने दासिम मा फिल्म खालामखो बिनि बिसय बेहा आइडिया गैया आरो दा थारमाने आंखौ माबा बेहा माबा खालामनाय बायदि मोनसे कुइसन सोंनाय बायदि जादों आरो दा बेखौनो बे आं जेला नुयो माबायाव बे मिडियायाव लोगो लोगोनो आं बेनो फन हरदों डाइरेक्ट फन नाम्बार दंथ' ओमफ्राय आं बुंदों नोंथ' आंनि बिसय मिथिया होनदों आं नोंनो कयेकथा पइन्ट खिन्थानोसै होननानै आं कयेकथा खिन्थादों आरो बेनो पइन्ट माने खिन्थादों आरो आं नैबायदि होननानै होमबासो बुंदों आरो बे होमबालाय दा बेखौनो आं बेनो फनावथ' खिन्थाखाबाय आंनो आंनि बिसय आं मा मावदों दा रायजोफ्राबो मिथिथों खारन बे मिडियायावसो बुंदों नालाय दा रायजोफ्राथ' मिथियालासेनो थानो हागौ ओंखायनो आं दा मिडियायाव आंनि खैफोदथिखौ होनो नागिरदों आरो दा प्रथमावनो बे माबानाय बायदि आं कम्पेयार खालामनो एखम्बा खारन एस ए फिल्म प्रडिउसार हिसाबैसो आं बुंगोनथ' बेबो माबा रबि नार्जारियाबो एस ए फिल्म प्रडिउसारथ' क्लियारिफिकेसन नालाय दा आं एखम्बा हयथ' कम्पेयारबो खालामनो हागौ आरो बे मा मावदों आरो बे दा प्रथम सिगाङावनो जेनेबा आं प्रथम फिल्म खालामदों माबा आलायारन जेला आं पुना फिल्म इन्सटिटिउटआव 1982आव हाबदों आरो बे पुना फिल्म इन्सटिटिउटआ 3 इयार्स कर्स दा आं सेकेन्ड इयार माने थार्ड सेमिस्टारावनो जेला हाबो बे समनिफ्रायनो आलायारनखौ स्टार्ट खालामदों बे समाव आंना बैसोआ 25 इयार्स स' बाय द टाइम माबा 2 बोसोर जाबाय 2 बोसोराव बे आलायारना कमप्लिट जादों बाय द टाइम आंनि एफटिआबो माने एफटिआइ कर्सआबो कमप्लिट जादों 27 बोसोराव आरो दा बे आलायारन फिल्माव आं एस ए प्रडिउसार आं बे आलायारनाव 10 जन प्रडिउसार दं पार्टनार्स दा वान अफ दा आं प्रडिउसार पार्टनार ओमफ्राय बे फिल्मखौ आं पुरा मावजोबदों गासैबो एक्जिकिउटिभ प्रडिउसार हिसाबै आरो दा एस ए प्रडिउसार बे फार्स्ट आलायारन बेथ' नेसनेल एवार्ड मोनदों रायजोफ्रा मिथिजोबगौ आलायारननि सोमोन्दै दा सेकेन्ड जेला कयेक बोसोरनि उनाव जेला आं बे माबा एसे फिल्म मेकार नालाय जोंहा माबा माबि डकुमेन्टारि फिल्म खालामबायो मालाबायो दा क'क्राझाराव मोनसे TLCनि प्रग्राम सोलिदोंमोन बाव आं डकुमेन्टारि खालामनानै फार्स्ट आं माने 1.5 लाख थाखा खामायदों आरो इनकाम जादों आंहा फिल्म खालामनानै मोनदों दा बे 1.5 लाखजों लोगोसे आं सासे न'नि मानसि खुरमानिफ्राय आं 2 लाख लानानै 3.5 लाखजों 1994आव माबाखौ माने 10 था रिल बायनानै दं फैसा 3.5 लाख नालाय 10 था रिल बायदों 10 दिन शुटिं खालामदों लाइट टाइट गैया जेबो गैया आंनाव मोनसे फिल्मनि केमेरा दंखायोमोन बेजोंनो शुटिं खालामदों ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय साउन्ड रेकर्डिं लाबोदों बेजोंनो 10 दिनावनो माने 16 नभेम्बर 1994आव आरम्भ खालामदों एक्सुवेलि माबा 31 दिनाव जानांगौमोन जायखौ माने नेक्स्ट इयाराव 95 फार्स्ट मार्चआव आं कमप्लिट खालामनाङो माबाखौ बे हाग्रामा जिनारिखौ प्रथम आरो बे दा बे आंनि बाजेटआ 3.5 लाखल' आरो बे 3.5 लाखनि बे हाग्रामा जिनारि बा रेड इन्डियान भार्जिन फरेस्ट बे फिल्मा माबायाव प्रथमाव इन्डियान फिल्माव सेलेक्ट जादों बिनि उनाव नेसनेल एवार्ड मोनदों नेसनेल लेभेलनि एवार्ड बेस्ट इनभाइरमेन्टेल एसपेक्ट दा बे मोननै मोनदों आरो ओमफ्राय बे फिल्मानो मा नेसनेल लेभेलनि एवार्ड मोननाय फिल्मफोरखौ माबायाव दूरदर्शन टेलिकास्ट खालामो आरो माबायाव दा अनेक नाजानायनि उनाव बेखौ बे टेलिकास्ट खालामदों बाव आं 12 लाख ना 14 लाख मोनसे माबा मोनोमोन ना 16 लाखमोन खुब समाव 14आनो जानो हागौ आं गोसोआव गैला एक्जाम बावबाय आरो दा बे हिसाबै आं बे आलायारनखौ आं 3.5 लाख इनभेस्ट खालामनानै आं 4 गुन फ्राय 4 गुन फ्राय 4 गुनखौनो हमना लादो दे आं माबानो हादों आरो बे माबानो खालामनो हादों आरो बे नेसनेल एवार्डबो लानो हादों दा रबिया गाव गोग्गानो बुंबाय थायो जेनेबा साप'ज आरो थांनाय माबानिफ्राय बे 2 बोसोरनिफ्राय खोनाबाय थादों माबा 60 लाख खरस खालामगासिनो दं आरो दा 60 लाख खरस खालामनानै दा दाख्लै फनावबो खिन्थाहरदों गाव आं 90 लाख रुपिस टार्न अभारसो आरो मोनदों होनना बुंदों मोनदों माने मा टार्न अभारथ' टार्न अभार जाबाय थारमाने बिनियाव हयथ' बिदि खरस ओंखारगोन आरोथ' हमना ला 60 लाख खरस खालामनानै 90 जुदि टार्न अभारबा बे 75 बा 80 बेबायदिसो मोनगोन आरो जेनेबा तथापियाव आरो जायखिया दा बे 6 लाख गारनानै माने 10 लाख बा 15 लाख बे प्रफिट आरो बे खिन्थु माबा नङा डाबलबो नङा आरो दा आंनि जुदि साप'ज कम्पेयार खालामोबा एस ए प्रडिउसार जास्ट कम्पेयार खालामदों आरो बे आं 3.5 लाख फिल्म खालामनानैनो नेसनेल लेभेलनि एवार्ड मोननो हादों इन्डियान फिल्माव सेलेक्ट जानो हादों आरो आं माबायाव दूरदर्शनाव टेलिकास्ट खालामनानै 3 बा 4 गुन थाखा खामायनो हादों आरो दा माबाखौ आं जास्ट एस ए प्रडिउसार खारन बे प्रडिउसार हिसाबै आंखौ कुइसन खालामदोंथ' दा बे
6 लाखनि जे फिल्म 60 लाखनि जे फिल्म खालामदों बेजों 1.5 गुनबो नङा फिल्मा बे जुदि आंजों समान जुदि गुन हिसाबै खालामनांगौबा बे 2 कोटी 40 लाख थाखा मोननांगौ आरो होमबासो आरो बे 60 लाखजों आं 3.5 लाखजों जुदि नेशनेल एवार्ड इन्डियान फिल्माव सेलेक्ट जादोंबा 60 लाखजों बे 10थासो नेशनेल इन्टारनेशनेल एवार्ड लानो हानांगौमोन आरो बे खारन बे आंखौ कुइसन खालामदों प्रडिउसार हिसाबै आं बे हिसाबै बुंदों आरो बे ओमफ्राय बे 60 लाख बाहायदों आं होननानै बुंबाय थायो आरो बे 2004 आव आं जेब्ला अनेकानो मिथिगौ 3 Girls and the Golden Cocoon मोनसे इंलिश आरो 70% इंलिश 30% बर' बेसिकलि इंलिश बर' इंलिश फिल्म बेसिकलि इंलिशानो होनजायो आरो बेयाव आमेरिकानि सानै हिन्जावा फैनानै जोंनि बर' एरियायाव गिदिंनाय बिनि उनाव आरो बे फिल्माव आं 2004 आव खालामदों बेखौ बाव आंना मोर देन 1 कोटी खरस जादों आरो बे कोटीनि बारा दाबो फिल्मा 99% कमप्लिट जानानै दाबो आं रिलिज खालामनो हायाखै 20 बोसोरनि बारा जालांबाय दा जागोन बे आंनाव नेगेटिभ लाबोबाय आं डिजिटेल दंजोबो उनाव आं गोसोबादि खालामगोन आरो बे जागोन आरो दिनै नङा गाबोन समफोर जागोन आरो दा बे समाव माबायाव 2004 आव आं जे जेसेबां थाखा बे खरस खालामदों नर्थ इस्टआव खुनु आसामावबो रावबो खालामफेराखै नर्थ इस्टआवनो खुनु खालामफेराखै आं बेखौ रावनोबो जाहिर खालामाखै जे आंनो हायेस्ट बाजेटनि फिल्म खालामदों मादों आं जाहिर खालामफेराखै आरो बेखौ क्वालिटि जानांगौ फिल्मा मोजांसो जानांगौ बे थाखा फैसानि खोथा गैया बेसिमोन आरो दा बे रबियाथ' बाबदों 60 लाख नै मैया दाख्लैसो 2 बोसोरनि आगोलावसो बे 50 लाख खरस खालामदों आरो बे आंथ' 2004 आवनो मोर देन 61 क'रनि दाथ' आंनाव बांसिन अनेक मानसि होनांगौ दं माखासे सुख'बाय बे सोलिगासिनो दं आरो बे मोनसे जाहैबाय बे माबानि बिसय बुंनाय जाहैबाय बे आंनि बे माबानि बिसय दा मोनसे बुंबावदों बे सेकेन्डआ जाहैबाय मोनसे माबा आं दाख्लै बे माबायाव बे एवार्ड सेरेमनियाव मोनसे खोथा बुंदों आरो माने फार्स्ट पइन्टआथ' आं फिल्मखौ बोरै सेलेक्ट खालामखो बेखौ बुंदों सेकेन्डआव बे जोंना 28 बोसोर बे बर' फिल्म मेकारा दाबो नेशनेल एवार्ड लानो हायाखै बिनि फैगोन थार्डआव बुंदों बर'नि माबाया मा होनो बेखौ फिल्म मार्केटआ बिराद लिमिटेड आरो जोंना बेसेबां 15-16 20 लाखल' आरो लिमिटेड आरो भेरि लिमिटेड बेजों माने बिराद खस्थ' मस्थ'आ थाखा मानो बेखौ रबियाबो नार्जायाबो बुंदों जों माबायाव बेयाव बुंदों बे आं बुंनायाव बे आं मोनसे बेयाव बुंदोंमोन मा जोंना मार्केटआ लिमिटेड नालाय दा बेखौ जुदि जों एक्सपान्ड खालामबा को प्रडाक्शन खालामनांगौ आरो दा जोंना 15 लाखल' बे 16 लाखल' 20 लाखल' मार्केट बा जुदि को प्रडाक्शन मा कम्पानि जानांगौ कम्पानि जानानै ओरैबायदि जानांगौ जों बोसोराव 10 गाहाम जुदि टारगेट लानो हायोबा मा बेबायदि मा जायो जोंना साप'ज आं मोनसेखौ जों एसामिसजों बर'जों खालामबाय एसामिस आर्टिस्ट लाबाय बर' लाबाय हल एसामिस मार्केटखौ केपचार खालामनो हागोन देखायनो हागोन आरो एखे धरननो बेंगलिखौ जेनेबा एसामिसआव 1 कोटी खालामबाय बेंगलियाव गिदिर मार्केटआव 1.5 कोटी बा बेसेबांबासो 2 कोटी खालामनो हायो होमबा बेंगलिया टप आर्टिस्ट लाबाय बर'नि टपखौ लाबाय फिल्म खालामबाय हल बर' बेंगलखौनो जों केपचार खालामनो हागोन जोंना मार्केटआ एक्सपेन्स जाबाय खालि बे बर'नि मार्केटआ लिमिटेड नंला आरो बेबायदि जों तामिल तेलुगुबो खालामनो हायो दा तामिल तेलुगुआवथ' बाजेटआ बिराद हाई बाजेट बिसिना 40-50 कोटी ग्रामनि बारासो जाबावो दा ओंखायनो बबो को प्रडाक्शन खालामनो हायो को प्रडाक्शनाव आं एग्जाम्पल हिसाबै दाख्लै बुंदों साप'ज एग्जाम्पल आरो माने 40 कोटीनि बाजेट जों बर'नि कम्पानिया जों 20 कोटी गारबाय बिसोरनिफ्राय 20 कोटी लाबाय जेला बे 40 कोटीनि बाजेट जायो होमबा 50%आनो कास्टिंआव थांजोबो आरो दा जों साप'ज बे जोंहाथ' बिग बाजेटनि जेनेबा 40आथ' जथेस्थ' बिग बाजेट होमबा मिडियाम बाजेटनि बाव जेनेबा तामिलनि जों माबानि 5 कोटी जानाय सुपार एसे स्टारखौनो लाबाय बिग स्टार हौवाखौ आरो हिन्जाव जेनेबा 3 कोटी होबाय जेनेबा सोरबा 1 कोटी 2 कोटी बेद लाबाय आरो जोंनाबो बर'आबो राइट दं 50% जोंनाबो बर'आबो जोंनिया जे आर्टिस्टफोर दं एक्टरफ्राबो जों 2 कोटी खालामनो हायो सासे जाय टप जोंनि बर'नि बे 2 कोटी हिन्जावाबो 2 कोटी आरो बे सानै साथामसो 1 कोटी बेबायदि आरो बेबायदि जुदि बोसोराव जुदि आरो दस्राबो को प्रडाक्शन नालाय बाहेराजोंबो जापानफोरजोंबो आमेरिकाफोरजोंबो इउरपजोंबो खालामनो हायो बेबायदिनो जुदि जोंहा प्रत्येक बोसोर बे को प्रडाक्शननि टारगेट लायोबा जोंहा माने मार्केटआबो एक्सपेन्ड जाबाय आरो जोंनि आर्टिस्टफ्राबो माने बा टेकनिशियानफ्राबो फैसाखौ बुरजा मोनगोन आरो दा जेनेबा नै रबिना जेनेबा फिल्म खालामदों दाख्लै बे माबा 6 लाखआव 98ल' माबा खानायसोन थारमाने टटेल फैसाया बिना 75 हमना लादो जेनेबा 75 बा 80खौनो हमना लादो जेनेबा होमबा जोंना बे सासे बै फिल्मखौ जुदि साप'ज खालामोमोनबा जेनेबा फिउचाराव जागोन न' डाउट जागोन बे जेनेबा सासे हिन्जावानो सासे आर्टिस्टआनो जोंना बे मोर देन माने रबिया दा थैसाम 2 खालामनानै जेसेबां थाखा कालेक्ट खालामदों बिनिफ्राय बांसिन बे डाइरेक्ट आरो माने डाइरेक्ट थाखा माने मोनो आरो अनेक बर' आर्टिस्टआनो माने बेबायदि पसिबिलिटि दं आं बेखौसो बुंदों आरो बेखौनो बिसोर आंखौ माने इथिकिं खालामनाय बायदिसो बुंदों जे नेशनेल लेभेल जों बर'खौनो मा एक्सपर्ट खालामनो हायाखै जों नेशनेलि साननायनि प्रयजन गैया अके नों साननो हायाबा बर'थ' ना बर'फ्रा इन्टारप्राइनार माने फैगासिनो दं जोलैया खालामगोन बिसोर नों जाय हाया बिसोर लकेल मार्केटखौनो एक्सप्लर खालामबाय था नोंस्रा बावनो थानो गोसो था दस्राव गोसो बा गावबागाव गोसो आरो बेखौ रावबो बुंनांगौ गैया दा बेबायदि आरो दा बेयाव बुंदों दा जेनेबा आं मा
थांनाय बोसोराव आं माने 1.5 बोसोर जाबाय आं मोनसे लटारि मोनदों आं बुरजा एमाउन्टनि लटारि 2.5 कोटि जागोन आरो जेनेबा बे लटारिखौ मोननाय नुदों मा खालामदों आं बाहेरावसो गिदिंदों माने आंना फिल्मनि गोदोनिफ्रायनो बाहेराव थांनायनि फिल्मनिफ्राव रिसार्च खालामनांगौ फिल्म प्रजेक्ट मोनसे दं आरो माने बेबायदिनो माने मा होनलाय क' प्रडाक्सन इन्टारनेसनेल प्रडाक्सननि बेबायदि दं दा बाव आं बे थांनाय माबायाव फ्राय माने थांनाय इयार्सआव थांनाय फाइनान्सियेल इयाराव 6 मास 7 मास आं बाहेराव दंमोन आउट अफ इन्डिया दा इन्डियाआव ओरैबायदि दं जुदि नों बोसोराव जुदि लास्ट फाइनान्सियेल इयाराव जुदि नों more than 6 months जुदि बाहेराव थायोबा नों एनआरआइ दा आं एनआरआइ स्टेटासआव इलिजिबल आरो आं देग्लायबो आं more than 6 months बाहेराव थागोन आं दा आंहा दं दुबाइयाव थांनो हायो आं माबायाव कानाडायाव थांनो हायो माने फ्रि एनि टाइम दं आरो बेल' आंना माने इन्टारनेसनेल माबायाव टारगेट नालाय आरो मोनसे खोथाबाव आं मावनो नागिरदों बे इन्टारनेसनेल क' प्रडाक्सनफ्राव ओरैबायदि इन्टारेस्टेड आं माबायाव 2008आव आं आमेरिकायाव 8 दिन थांदों 8 दिनावनो माबायाव निउयर्कआव 3 सेमिनार वार्कशप आरो ओमफ्राय माबायाव लस एन्जेल्सआव हलिउडआव मोनसे माने इन्टारनेसनेल फिल्म प्रडाक्सना बोरै जायो खालामनांगौ बिनि वार्कशप 8 दिनावनो 4 आं खालामदों आरो बेखायनो आंहा बेहाय इन्टारेस्ट दं नालाय ओंखायनो आं दा बे माबायाव केन्सआव थांबाय आं केन्सआव इन्टारनेसनेल फिल्म फेस्टिभेल वर्ल्डनि एट द मादार्स माबा केन्स फिल्म फेस्टिभेलखौथ' अनेकआनो मिथिगौ बे जाहैबाय वर्ल्डनि सबसे देरसिन आरो मादार अफ अल फिल्म फेस्टिभेल आरो बाव जों थांनायदों जोंनि मिसेसबो अनजालिबो थांदों जों बे गल्डेनखौ ओपन खालामखांनायनि उनाव जास्ट ओरैनो थांदों मार्केटआ स्टाडि खालामनो बाव नुदों बेनि माबाया फिल्म मार्केटआ बे क'क्राझार बाजारा जे जेसेबां गुवार बेबायदि टाइपनि आरो माने बाव फिल्मबो बायो सेल खालामो ओमफ्राय माबा जायो ओमफ्राय क' प्रडाक्सननि थाखाय जयो मायो जोंनि क'क्राझारनि बाजारा बेबायदि टाइपनि आरो इन्टारनेसनेल फिल्म मार्केटआ दा बेखौ नुबाय बेबायदियाव थांनांगौ जोंनि सोरबाफोर जुदि इन्टारेस्ट दंबा आरो हंकंआव नुबाय आं खननै नुबाय आं बेनि फिल्म मार्केट बेयाव हंकंआ एसे फिसासिन दा बेफोरबायदि आरो मोनसे ओमफ्राय माबा जाहैबाय बेनो दा ओमफ्राय दा बेनो आरो माबाया ओमफ्राय बुंबाय आं दहायथ' बुंखाबाय आं गल्डेन क'कनाव आं बे मडार्न कर्स खालामदों ओमफ्राय आरो मोनसे खोथा जाहैबाय दाख्लैफोर नुदां माबाखौ रबि नार्जारिखौ माबा सेन्सर सार्टिफिकेट आरो सेन्सर सार्टिफिकेट देखाय आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्मनि बिराद दावराव जादों आरो बर'फ्रा फिल्मावलाय मा फिल्माव फिचार फिल्मा माबाबो कमेडि फिल्म जानो हागौ एक्सन फिल्म जानो हागौ आर्ट फिल्म जानो हागौ जेखौ बुङो आरो मानसिफ्रा बुंनाय बा कमार्शियेल बुंनो हागौ अनेक धरনের नाम अनेक धरনের लानो हायो दा रबि नार्जारिया ओरैबायदि बुंबाय थादों बे गावनि सार्टिफिकेट देखायै माने माबाखौ देखायदों बे देखायदों नै आंनि नैबे फिल्म कमार्शियेल फिल्म ओमफ्राय बुंदों पाब्लिकखौ बुंदों बे नै जुदि मिथियाबा नैबेखौ नायबा मिथिगोन बे कमार्शियेल फिल्म लिरनाय दंखायो सेन्सरावनो माने नङाबा माबाबो मालाय रजनि बसुमतारी ना मामोनलाय बिनावबो सोंहरनो हायो बबे आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दंना गैया होननानै दा आं बे नैबे जाहैबाय माबानि हाग्रामा जिनारिनि सेन्सर सार्टिफिकेट बे दा बावना बे बुंनाय बायदि आर्ट फिल्म कमार्शियेल फिल्म लिरनाय गैया फिल्माव खालि दं सेन्सरा बे खालामो जुदि 2000 मिटार्सनि गोजौबानो फिचार फिल्म सर्टबानो माबा जायो माने सर्ट फिल्म आरो माने 73 मिनिटनि प्लासबानो 73 प्लास सामथिं आरो बिनि प्लास गोजौबानो फिचार फिल्म बिनि गाहायाव माने सर्ट फिल्म आरो दा बेसो ओमफ्राय आरो इउ निफ्राय लिरो नैबे इउ लिरदों इउ माने माबा आरो मा होनलायखौ माबा रेस्ट्रिक्टेड पाब्लिक एक्जिबिसन आरो बयबो देखायनो नायनो हायो फ्रिलि आरो जुदि एडाल्ट लिरनानै थायोबा खायफाना जुदि सिरियास माबा एडाल्ट थायो खायफाना एडाल्ट बा खालि अनलि फर एडाल्ट आरो एखमबा इउए लिरनानै थायो इउए माने माबा आरो गार्जेन थानानै गथ'फ्राबो नायनो हायो आरो मोनसे आरो एज थायो एजआ माने रेस्ट्रिक्टेड माबा सोरबा स्पेसियालाइजफोरनि आरो दा बेबायदिल' केटागरि दं आरो आं बे आर्ट कमार्शियेल माबा आर्ट फिचार फिल्म कमार्शियेल फिचार फिल्म बायदि लिरनाय नागिरबा मोनाखै दा रबिया पाब्लिकखौनो एकदम बुंदोंथ' देखायदोंथ' दा रबिया प्रुफ खालामनांगौ बे सेन्सर सार्टिफिकेटआव गावनि सेन्सर सार्टिफिकेटआव बबाव आंथ' नागिरबा मोनाखै बे साइडआव आर्ट फिल्म कमार्शियेल लिरनाय दं जुदि बेखौ प्रुफ खालामनांगौ आरो बेयाव लिरनाय दं होननानै देखायनांगौ बे आंबो देखायनांगौ